हाय फ्रेंड्स खुलुमबाय दिनै नै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायफिनबावनाय जाबाय। आङो उत्तराखंडनिफ्राय फैनाय ब्लगखौनो दिनैसो बानायबाय आरोना जा गोबावनि उनाव ओरैनो थास्लायस्लाय होननानै। ओंखारलायबाय बिल्डिं पत्र लानानै। टिसि आरोना बियो जोङो मिटिनिफ्राय फैनानै बेयाव हरसे थाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा दिनै नै मर्निंआवनो जोङो ओंखारबाय दा रेडि जाबाय आरो थांनो गारि लानानै थांसै आरो बिनिफ्राय काठगुदाम होनो आरोना बेखौ काठगुदामनि टिसि बिफामोनाबो फैबाथाय बेयावनो थाथ'फैयो आरो बिनिफ्रायसो थाङो ओमफ्रायो जोङो दा नै गारि बुकिं खालामखाबाय गारिया फैबाय जोंनिया थांसै आरो जों थांसै जोङो बेरेलिसिम बे गारिजों आरो बास भी बहुत है बच्चा भी बास में नहीं बैठ पाता है। ओमफ्राय नै खारबाय जोंना गारिया थांसैलाय बेरेलिसिम खैथासोआव मोनहैयो नायनोसै दा। हाँ 10 मिनट अभी वो कह रहा सर आएंगे मैडम थी ना कह रहे हैं वो सर आएंगे तो उसके बाद बेरेलि मोनहैसिगोन बारा गोजान गैला 7थायावनो गाखोदोंमोन जोङो 9था जानोसै 4:30 लेते हैं मॉर्निंग दासो प्लेन जायगा गाखोनो मोनबाय हाजो जायगायाव गाखोनांगौ ओमफ्राय नै जोङो स्टेसन मोनफैबायानो आरोना रेलवे स्टेसना नायलाय जा गुवारखा नास्ता बास्ता जाखांबाय जोङो एबार वेटिं रुमाव थाहैबाय थानोसै। बेयो मा एटिएम ना? बेयाव थाहैथ'नोसै जों सिङाव हाबनानै सामान दोनहैखाजोब्बाय जों। चेकिं खालामफिनबावगोन नामा? हरदो हारसिं खालामसिगोन मालाय ओइथिं वाव मालाय नै बेलुन बायनानै रुम सिङाव आंनावसो बाबथाफैबाय गारि नेनाया मालाय बेलुन लानानै गेलेगासिनो नायलाय वाव अबाव मोननाय बेलुनखौ मा बाबा लायनाय गारियानो 3थायावसो इमान गोबाव नेनांगोन आयो दासो 11:30 ओमफ्राय नै मालाबा 3था जागुलायबाय आरोना टाइमा ट्रेना फैगौ थांनानै थाहैखानोसै।
Vegan एफा बुरजा थैगोन ट्रेनाव जानो थाखाय थालिरबो बायनानै लाखाबाय आरो ना आङो नै फिथाइ सामथाइ माखासे लाखाबाय आइ मामि ओंखार नों गाखोलाबायखौ ओंखार vegan होबाय फाग्ला बेखौ सोबायना जोंनि जायगायाव गासिबो मोनथाम जोंनि बल जिरायसै खालिखौ मोनखौ बखनसै रुले खारबाय ट्रेना खारबाय जोंना जाग्रा सफैबाय नै मोनथाम मा नायनो नैबे मा बेदरयो दिनै सानसे ओंखाम जायाखै नै दासो जानोसै नों किउ ना हरलाय दालिखौ ओंखाम जानोसै बेदर दाउ बारा माबाया नैबे रुटि नामा आरुस किउटी बय ओमफ्राय नै इसोर सानैजों जा ट्रेन सिङाव गेले गेले फैबाय आरो ना माला माला हरसे बारलाङो फात्ताखौनो मोनले दिखाओ आरुषि दिखाओ कौन सा गेम खेल रहे हैं ये वाला कौन सा वाला दिखाओ ये वाला गेम खेल रहा हूं बाय बाय आरुषि बाय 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 निउ बङाइगाव मोनबाय ओंखारनोसै आरो जोंहा बेयावनो जाबाय हनै अखासो हानांगौ माथो जायगा जाजोबगोन